फुंबिलि सम सिथुखौबा सानरेबाव माबा माबि नागिरगासिनो दंमोन। आगदा फारसेथिंजाय जम राजायाबो जनानै दंमोन। सिथुकुब, दिनैथ' मैथुपुरिनिफ्राय गोबां मनुष्यफोरनि जमाफोर फैगोन। औ महाराजा, आं बेखौनो नायगासिनो दं। मानसि माहारिया अधर्मखौनो गियान होननानै सानबाय। बिसोर अनागारि खालामनानै जाफुंसारनायखौनो जाफुंसारबाय होननानै सानबाय। नंगौ महाराजा, समा जेसेबांखि सोलायाथों मानो, जुगा जेसेबांखि बारलाङाथों मानो, सोरनिबा दाय मावनायनि हिसाबा माब्लाबाबो खम जाया। जाय सुबुंफोरा दिनै गुबुननि दुखुखौ नेवसियो, बिसोरो दुखुनि समाव रावखौबो मोननाय नङा। नों सैथोखौनो बुंदों सिथुकुब। मानसिफोरा सानोदि धोन सम्पति गोहोआ बिसोरखौ खैफोदनिफ्राय बारग'होगोन, नाथाय बिसोरो बेखौ बावगारो। थैनायनि उनाव बिसोरो दि साजाखौ मोनखागोन। महाराजा, जाय सुबुङा गुबुनखौ उखैहाबोनानै गावनि उदैखौ सुफुङो, बेबायदि सुबुङा गावनो गाव आंखालाव गोग्लैफिनगोन। दिनैनि बिजिरनाया गोरा जागोन सिथुकुब। जाय बिथांमोना गावखौ बुहुमाव जोबोद गेदेमा सानदोंमोन, बिथांमोना दिनै सासे नेहाथ जौल' जानानै फैगोन। जेरै नोंथाङा बिथोन होयो महाराजा। बेयो जादों धोरोमपुरी गामि। बे धोरोमपुरी गामियावनो मोनबार मुंनि सासे सुबुं थायोमोन। बेयो मानसिफोरनि सिगाङाव गावखौ जोबोद धोरोमसुला आखु दिन्थिनायमोन। सिं सिं बेयो जोबोद अनागारि आरो लुबैसुलामोन। धोरोमपुरी गामिनिनो दाबसे खनायाव गंसे गोबाय न'सा दंमोन। बै गोबाय न'सायाव लोमजानाय देहाखौ लानानै सासे उन्दै गथ'आ उखैनायजों उन्दुनानै दंमोन। आयै, आं जोबोद उखैदों। दान्दिसेनो थ' फिसा। दिनै जेबो गैया नामा आयै? आं मैयानिफ्रायनो जेबो जायाखै। जागोन फिसा, आं लानानै फैनि। बे समाव सोर जाथावगौ? आंसो समबारनि बिसि। मा नांगौ नोंनो? आंनि फिसाज्लाया साननै जाबाय लोमजानानै ओंखाम मोनजाया। अननानै जानो थाखाय माबा मोनसे हरथ'दो। अननानै आंखौ मदद खालामदो। दिनैनि दिनाव आंनि फिसायाबो बे बुहुमाव गैलिया। अननानै मदद खालामोब्ला जानो हागौ आंनि फिसाया। थाइगिरस्रिया दुखुजों रुखु रुखु गाबनो हमो। सानफ्रोमबो नोंसोरबायदि सुबुंफोरा आंनि लांगोनायाव आगान होफैयो। नोंसोरबायदि मानसिफोरा आगान होफैनायखायनोथ' आंहा बेफार फालांगिफ्रावबो खहाल'थारसै। नाथाय आंथ' बेबायदि सानफ्रोमबो फैफेराखै। दिनै आंनि आंखालथियासो आंखौ नोंनि लांगोनासिम लाबोदों। नोंसोरबायदि फावथिनागिरिफोरनि थाखाय आंहा सम गैया। थां, गुबुन सोरनावबा सोंनो थां।
हे इसोर धोन सम्पथिया मानसिखौ एसेबां खाना खालामो बेखौ आं दिनैसो मिथिहाबाय। सानसेखालि हरनि समाव मोनबारुआ उन्दुनाय समाव सिमाङाव सासे गोसोम गोजा मेगनजों मोनबारुखौ रोखायै रावहोयो। नोंनि समा जोब्बाय। साननै सानथामसो उनाव मोनबारुआ गिनायजोंनो बेरामाव गोग्लैयो। गोबां रोखोमनि डक्टर अजा नायब्लाबो मोनबारुनि देहाखौ फाहामनो हायाखैमोन। हरनि समाव गमामायैनो जमराजाया फैनानै मोनबारुखौ रावहोफैनायसै। मोनबारु नोंनि समा जोब्बाय। नोंखौ सोरगोफुरियाव लिंहरबाय। सुतुगुप मोनबारुनि हिसाब किताबनि साजाखौ फोरमायनायसै। जागोन महाराजा। महाराजा बिनि साजाफोरा जाबाय फारियै निखावरिफोरखौ थगायनाय 178 खेब, नंखाय दान होनाय 46 खेब आरो अहंकारफोर गोबां दं महाराजा। मोनबारुआ खोनानानै गिनायजोंनो खमफिनो हमनायसै। गसाइ आं गोरोन्थि खालामबाय, आं बेखौ गनायना लायो। नाथाय आं माब्लाबाबो सोरखौबा बुथारनो सिथारनो होननानै गोसोआव सानफेराखै। आंनो मोनसे खाबु हो गसाइ। आं बुहुमाव थांफिननानै गासैखौबो मोजां खालामफिनगोन। गोरिबफोरनि थाखाय आं थाग्रा खुलि बानायगोन। मावरिया गथ'फोरनो जाग्रा आदार होगोन। आरो आं जाय सुबुंफोरनिफ्राय थगायनानै धोन सम्पथि लादोंमोन बेखौ आं होफिनजोबगोन। मोनबारु थांना थानाय समावसो खाबुखौ मोननो हायो, नाथाय थैनायनि उनाव नङा। दा नोंहा समा गैलिया। महाराजा, रावबो आंनो जेबो फोरमायाखैमोन। मानसिफोरा बुङोमोन बुहुमाव बेबायदिनो सोलियो। बेनिखायनो आं मानसिफोर बुंनाय बायदिनो खालामदोंमोन, जायखौ बयबो मानसिफोरानो खालामो। धर्मखौ हेफाजाब होनाया धर्मखौ फोजोबनो हाया मोनबारु। गोरोन्थिखौ बयबो खालामगासिनो दं बुंनानै नों गोरोन्थिखौ थार खालामनो हाया। महाराजा, निमाहा होनायनि गोबां खाबुफोरा बिनि थांना थानाय समाव फैदोंमोन। उखैनाय रान्दि हिन्जाव, बेरामि गथ' आरो गोबां लोरबां जिउआरिफोरा बिनि दरजानि लांगोनायाव गसंफैदोंमोन। नाथाय बिनि अहंकारनि थाखायनो गोजानाव थांफिननांदोंमोन। आं गिदोंमोन महाराजा। जुदि आं बिसोरनो होयोब्ला आंहा खम जालांगोन सानदोंमोन। जाय थासेयावबो गुबुननो होनो गियो बियो जेननोल' जोनोम लायो। नोंहा धोन दंमोन, नाथाय नोंनि गोसोआ लाथिख'मोन मोनबारु। महाराजा, जोबथा खाबु होदो। बिजिरनायाव जोबथा खाबु गैया। दा नों जा साजा मोनगोन बेनो नोंनि मावनायफोरनि फिथाइ जागोन। महाराजा, बियो मोनसे मोजां हाबाबो मावदोंमोन। सानसेखालि बियो मिथिस्लाबैयाव सासे ऋषिमुनिनो दै लोंहोदोंमोन। बेनिखायनोथ' दिनै बिखौ सोरगोफुरसिम लाबोनाय जादों सुतुगुप।
बेनो गावखौ हमदां हानायनि साजा होनाय जासिगोन